दिनै हाबा ओमफ्राय जोंफोर दा खामानि मावनो थांनो नागिरदों। नै मुन्नु बोराय जाबाय। मुन्नु ओइ थाखो थाखोआव थाबायनो रोङाखै आरो ना गिदो थां ओरैनो थां भिडिअ लाया बिखुङा नुजागोन आरो सेन्देलजों थांबाय दासिम लोगोफोर नै साराय सुगासिनो। लोगोफोर नै जोंफोर गामिनि हिन्जावफोरा मैगं हागासिनो आरोना आबै आयं बाजै मादै आनैमोना। ओमफ्राय नै लोगोफोर आदैमोना आयंमोना ओंखाम ओंख्रि संगासिनो। 뭘 가든 그. 아, 가지는 가. 누가 그냥 등대 아니야. 에이, 제스파 돌이 봐. 제스파 돌이. 어이, 너 왔네. लोगोफोर जोंफोर देलायना फैबाय दख'नाबो गानबोबाय ओमफ्राय नै बेंक पार्टिबो फैबाय नै सासेयाबो मालाय मोसागासिनो। आलासिफोरा ओंखाम जानो थांगासिनो। वीडियो है वीडियो। ओमफ्राय नै लोगोफोर जोंहानि अम्बिका आब'आ साहा रानगासिनो दोखो दोखो रानगासिनो। Ambe. Hey. Ay, nudo. Lagi ya.
लोगोफोर जोंफोरबो ओंखाम जानो फैबाय जोंफोरबो ओंखाम उखैबाय मानो होनबा जोंफोर फुंनिफ्रायनो जेबो जायाखै नालाय बेनिखायनो जानो फैबाय आरो जोंबो मानसिबो जासाबसिगोन Ada serba nabi rai noi. Mana boleh dang mau bela ini? Kamu dah kang banyak pun sudah pada sih kita siang itu sih anak. Mari. Video. Khayna ni bigumai. Video se. Ini kamu. Pasta le, ¿no? Ma vai udah sudah. Hai. Biar gedar gidli mana थांनो हायाखै ना निया खैनाखौनो ओंखाम जाबाय जायाखै खामानि नोंसोर ओंखाम रानगासिनो नामा माथो नुवाखै मानसिखौनो मा खालामदों दानो सानदों बे थांनायमोन माबा लायदों मा अनला सला लायदों नुथाराखै मानसि खेबसेबो 비디오스 만석이가 아무 맛이가 이 마바티 웃고지 봐봐 thay đồ làm như thế này khi nào cái đó 구독 나봐 시치가 괜찮아 만치라 셈바이는 하이 지 사바사바노드 하이 리그펀 내 만치라 셈바이 그렇게 말에 비를 만치자 되거나 난 바이 다 있을 거면 돼 세공이 되나 감자 강나니 틈은 돼 놀랍다 감자 강나니 틈은 왜나 세주 쿠바이 세지레 쿠바이나 사무리
Rani mana ya semua? Rani mana le? Gue ready kalau muka ya. Sampai abu ni haba. Gue lagu baik sih ya. Nih, foto bak sama lagi. YouTube aku kan. Ang basaknya ada mencuri foto. Logoफोर आंबो आब'नि थाखाय दख'ना गांसे बायना दोनदों गिफ्ट आरोना आं दा बेखौनो हैनो थांसै आरो Nota kenapa ini? Nota anda mana? Oh nota apa ini? Nota ini apa nih? Gambar ini proyek apa nih? Bilhin dulu. hor जाबाय जोंफोर दा खैना bयबो खैना दोननो नै इबो थांगोन ओमफ्राय नै आंबो थांगोन दे आं खेबसे आंबो थांगोन
खना खना